welcome back to new vlog guys. Early in the morning gini oरैबायदि फुङावनो सिखारनांदों गाइसफोर मा बुंनोलै गाइस माब्लाबा बेसां टाइमाव सिखारफेरा बेनिफ्राय दायो आङो फ्राइड राइस एकदम माने भेजिटेबल फ्राय कबिजों ओंखामजों एवनाय दायो आं हायगासिनो गाइसफोर हिनजावा आर्लि इन द मर्निं फुङावनो सिखारनानै संनानै होबाय बेनिफ्राय दायो गोजान जायगायाव हान्थिनो नागिरदों गाइसफोर ओमफ्राय दिनैनि ब्लगआ ओरैबायदि इन्टारेस्टिं जागोन बायदि मोनदों आं गाइसफोर मानो होनना बुङोब्ला फुङावनो ओंखाम मोनजादोंना ओंखाम एवनाय बेनिफ्राय जोंहा बिथिं माबायाबो एक्ट्रेसआबो सिखारबाय जोंहा ओइ मानसि गिदिरा माथोलै हाय होनना बुङो फाग्लासो रावबो बेसां टाइमाव ओंखाम मोनजायाखोमोनदां गाइस एकदम 7 स्टाराव संनाय बायदि ओंखाम मोनजासिगोन दिनै फुङावनो हिनजावनि संनाय बेनिफ्राय आं दायो जानोसै जानानै फटाफट जानानै ब्रेकफास्ट खालामनानै थांसै आरोना दायो आंल' नङा गाइसफोर जोंनि गामिनि गासिबो हौवाफोरा थांजोबसिगोन गाइसफोर एकदम गारि गंनै माल दा लडिं होगासिनो बैयावहाय मा माल लडिं होदों होनबा टेन्ट बनायहैगोन एकदम बेनिफ्राय आंनि न'निफ्राय प्राय 50 किल'मिटार गोजानावहाय मोनसे टेन्ट बनायहैगोन आरोना सानथामनि थाखाय गामिनि मानसिफोरा गासिबो थांजोबगोन गाइसफोर सिंस्र' फाग्लासो दा आरो हिनजावफोरा न'आव थालांजोबगोन गाइसफोर सौ लाना खांबाथाय सेसलाय सुटि नुबाय सोर जि माबायदि नायदो गाइस नुवाखै जोंहा एक्ट्रेसआ हामा जादों दे आंबो जानोसै सुना दे आं आप होनना बुंसै स' गाइसफोर इन्जय खालामदो आं सानदों ब्लगआथ' बिराद मोजां जागोन दिनैनिया नायलांबाय था गाइसफोर आरो गाइसफोर एसे शेयार खालामना होदोब्रा भिडिअफोरखौ बिनिफ्राय आरे बाबा साबस्क्राइबफोरखौथ' बेसेबां बुंनो गाइसफोर मिथिखायो नङा होमबा गोदानबाथ' फटाफट गोजाया शेयारना होलाबायदो बेल आइकनफोरखौ दाबायना लादो गाइसफोर मोजां ब्लग नोंथांमोन लोगो लाबोनो हानाय बायदि स' गाइस लेट्स गो स्टार्ट गाइस ओंखारबाय न'निफ्राय बाय बाय टाटा मामा बाय बाय टाटा आं थांसै टाटा बाय बाय going to अरुणाचल बाय बाय बाबु ओंखाराखै नामा दाबो बराबर गारि फैबाय मा जागोन नोंसोरदों जों गामिनि भिउफोरखौ एसे देखायनोसै गाइसफोरनो नैबे जों गामिनि सास बिया बिनिफ्राय आं नैबेथिं ओंखारबोबाय नै बै जों सानैसो फैगासिनो आरोखि एकदम रिजि बिथांमोनहा एकदम फैगासिनो दाबो थाब थाबायनो हाया बिसोरो जाब्रना लानानै थाब थाबायनो हायाखै खोमा दा ओमफ्राय जोङो दा ओरै थांगोन आरोना नैबे हाजो नुदों नोंथांमोना नैबे हाजोखौ बारनानै थांगोन जोङो ओरै बाक्सि मेराइगुरि गिदिंनानै ओरै थांगोन आरोना ग्रोब बेयावनो मोनफैफिननाय बिदिसो जायो नायलांबाय थाबानो जाबाय गाइस थाब फै जोङो बैयावहाय गारि फैनानै थाबाय गारि दं खोमा ना गंनै फैनो गोनां दं बेयाव माबा माबि अनेक जानो लोंनाय लानांगोन ना जानो लोंनायखौ लानानै जोङो थांगासिनो गाइस नायलांबाय था बानि राहे ब्लग में इन्टेजार होनलायदो आरोखि बेखौ बनखौ बे गारियाव थिखांजोबनाय जागोन गाइस बेनिफ्राय नैबे औवाखौबो थिखांजोबनाय जागोन गथि माने गामि गंसेनि मानसिया थाहैनाय जागोन ना ककेरावबो लाबाय गाइस बेखौ थांनानै दा जाहैजोबनांगौ जोङो मासे मानै माथाम माब्रै माबा 6 7 8 9 9टा ना 10टा 9टा दङ बेनिफ्राय बेयाव बनखौबो लड होजोबबाय बिसोर माला थांनानै बेदर मोनजाहैगोन जादों आरोना बेनिफ्राय नैबे औवाखौ थिखोजोबनांगौ दा जोङो पिकनिक होनबाबो भुल गैया गाइसफोर पिकनिक गामि गंसेनिया जाहैजोबगोन रावबो थालांनाय नङा हिनजावल' थालांगोन दायो सोरबा लाना खारबाथाय सेस सयथिनोबो नैबेथ' बिराद गिखायो फाग्लासो बादै बिराद मोजां नुदोंला सयथिनोबो बा बरिया थिखांदो बिलाय मा फट'लै भिडिअसो खालामबावदों माहाय खाथिनिफ्राय लाबावनोसैसो आं नै मालफोरखौलाय लाखादों ओंखारनांला बेयावनो थाखादो मिथिबाय दे गसं दे बरिया आरो खेबसे बारल'बा हायोबा लागा बाय टाटा ओइ माखासे थांबावदो बेयाव ओइ मानसि थांबावनांगोन दा अबेयाव थांबा बेयाव जायगा थोनाय नङा
गाखो खा Bayar usaha sampai le. लुगैदोंमोन थांफानो लुगैदोंमोन गैला नोंसिखौ लांफाला जोङो गालांजोबसिगोन हाबाब ओमफ्राय आमाया थांमारला टाटा बाय बाय रिंखांपुरि फायला दे जोङो टाटा बाय मोजाङै जिरायना ओइ बिथिं माहाय हायो होननानै बुंहर लागौ गाइस टाटा रिंखांपुरि भिउफोरखौ माहाय देखायनोसै नुवाखै जोंनि जायगाया हाजो गोजासो गाइसफोर समायना रमायना दैज्लां बोथोरावबा साबसिन मोजां नुयो गाइस हाजो जिं सारि सारि गय बारि कारेन्टनि लारि सारि साहा बागान आरो अनेक दं गाइसफोर माब्लाबा देखायगोन भिउफोरखौ नायनानै ला गाइस भिउखौ नायनानै ला गाइस भिउखौ बिराद मोजां जोंनि गामिया सिख्लाफोरा फैबाथाय सयथिनोबो थांनो बाखायो नायनानै ला गाइसफोर बागानफोर लारि बागानफोर सिख्लाफोरा जुदि भिडिअखौ नायसनदोंबा जों गामिनि सेंग्रा गोसोथोदोंबा भुलावबो गारना लाखा सयथिनो पस्टायगोन नङाबा जै फैबायदो थांनो बाखायो सिख्लाफोरा आंनिया बिदिनो जादों गाइसफोर न'सो नायफैदोंमोन थालांगारबाय लाया सानदोंमोन आं गाइस दोनथ'नोसैलै दा ससेयाव लाबावनोसै बै गंसेया सिगां फैग्रोदोंमोन गाइस नेनांबाय जोंखौ नेनांबाय गाइस ओइ मा फांफुं नोंसोरनियालाय सारिदुवार गाइस सारिदुवार मोनबाय दायो सारिदुवार अमा बेदर लानो नागिरदों ओंखारजोब गासैबो गोबानो ओंखारदोंबा हायानो गाइसफोर गोबानो ओंखारदों माहा गोबायखो बेलाय गोबा मारदों नामा थोद लेथ्रा टाटा दा बेदरखौ बोरै जानो हागोन नोङो बेबो हाथिगेट होनना बुङो गाइस हाथिगेट नामेरि हाथिगेट जारला गाइस बाथौआनो जारला अब्रा जायगाफोरा बिदिनो बिराद पिकनिक स्पट दङ गाइसफोर नोंथांमोन देखायलांगासिनो आङो दालांनि गाहायावबो बहुत मानसिफोरा पिकनिक जायो बे हाजोखौ बारसिना फैबाय जों गाइस नै जोंनि गामिया नैबे हाजोनि ओरै थाबाय जोङो नैबे हाजोनि साहा गोलाव फैबाय दायो बे गाहायाव पिकनिक जायो गाइस मानसिफोरा जायगायानो माथो बोरैबासो नैबेलाय मा उरि बाबा ओइ बल जाबा लागि बल ए गखा जोंनिया टेना बेयाव जासिगोन बेनिफ्राय जों दायो सफैनानै बेदर गोदागासिनो लागायगासिनो सासेयाबो नै आंबो गोदागासिनो बैथिं माखासेया थाबाय बैथिं बेलेग गामिनि थाबाय नैबेयाव रिंखांपुरि थाबाय बैयो जाबाय गोजानाव जाबाय थाबायगोन दा थाबायनायालाय ए सासेया मना गोजा लानाया एकदम केमेरानिफ्राय गियो बियो खारखाबाय बियो आंनि खाथिनिफ्राय बेयाव वाटार टेंक माने दै जमा खालामनानै दिनै बेयाव बिनिफ्राय बिथिं रानो आरोना दैनि बिराद प्रब्लेम बेयाव एकदम दंखल जावनोबो हाया गोजाननिफ्राय लाबोनासो बेयाव जमा खालामनानै दोनो बिनिफ्रायनो लांनानै लोंनांसिगौ आरो जोंनिया मटरा बबे मोनसे आदै इयो वर्सिबलावबो डेक'रेसना दासो सोलिगासिनो जोबोर समायनायै डेक'रेसन खालामगासिनो दायो कमप्लिट जायाखै खिन्थु दा मोनानिफ्रायनो प्रग्रामा दा जों थांनो ओंखारबाय ओइ थाब गाखोबै भिउफोराथ' बिदिनोसै
बिदिनो गामिनि मानसिफोरा माने टेन्ट माने तुम्बु खुंनानै थाबाय आरोना बिदिनो ओरै ओमफ्राय नैबे हरसिब हल जाबाय बै जोंनि एकदम